जों दखानाव गोबांमा साललाय थांका ननो निनि जिनि डेली ककटुन चेनेलाव गोबांमा निउसनि बिसिंथि जों साइमानका अ साइमामान बिसिंगो न जों दिनै हायनो हाय साइमा फिनो मुसुंगो सारा होल स्टेट सिनो अ तिप्रासा बसंनि बिसिंगो बाहायके जों याप्रिसियानाय बुसकांनि लामा बाहायके जों अन्धकारनि हयते बुसकांगो बुसावै फाइमाननाय आबो हायरो कायसा मोटिवेशनल बा तिप्रासानि सिलायमुं याग्रमै ससालायमुं आबो हाय तामंग नायसिनि याप्रि आबरंनो सायखना रिकिसा आंनुखा तामंना नांनाय हायता बालायखाना हामबाय ननो ते ताखुकनि अ चेनेल न बालायखाना हामबाय तिनि फाय नंगर आंनि मालाय थनन बागै इनखाय लास्ट थांनाय आं 70 इयार्स हाय बिसिं तै कन्फिडेंशियली आं सामु खायका ते सारा स्टेट वाइड जां गुरिबै नायखा सारा तिप्रासा एमन कुनो पाराखरै आं जातिरपा हाव कुनो पाराव याफिरि करै इनके एमन कुनो डिस्ट्रिक्ट सब डिविजन बा आ एरिया रगा नि सिनिया बरक करै एमन कुनो जागा करै इनके तिनि आं नायखा अ आनि सिनिजाक बरक आनो रेसपेक्ट होनाय आनो हामजाकनाय आनि फ्रेंड रक बरक आनो आं ताम खाय बरक सबसंग नाय इनके 20 बছर आं बंनो एकटा कुनो इम्पोर्टेंट रुल्स बा आनि बखानेको आं बंनो साइमिया बा आनि आं ताम खायना मुसु आबो बंनो साइमिया बरक आनो डेली न क्वेश्चन मार्क खायो ताखौ नों ताम खाय बरक आनो खूब बहात काहामबाय सुङो साइमाना मुसु इनका आं बंनो फ्रुटफुली कुनो जवाबरि मे तां माने आनि कायसा टोटल कायसा नायमा हगाय कायसा पॉइंट न तिनि तिप्रासा बुइनि जुता तला क्लाय तंमाने आरनि बंनो तिसावै साल जोंखौ मा जागा बंनो तुनानो साल जों थासावा बंनो अ लामाव तुनानो इनका आबन बागैना आं 20 बছर बिसिंगो कन्फिडेंशियली आं ताम खाय बुइनो साया तिनि मखाय जुदा जुदा आनि आइडेंटिटी रुइ आं सामु आनि लाइबो आं कक थुमनाय इंगेबो सामु खायका कक थुमनाय आफरो सिनि कक थुमनाय तिप्रासा कुनो चैनल मैनल रो कुनो गरै निनि जे दाक चैनल नै ककरो न्यूज चैनल रो कमा दंगो ताबो तो डिजिटल निके तो लाख लाख से तो इनके आफरो जे बरो आजरा रो 2003-4 रो आम खाय रो करे आजरा रो आं दंमा तिप्रासा एरिया रो आं तिप्रासा नै कक मानन बागै যদি ন কোনো পার্টি নি एगेंस्ट कक सागांखा नङा पारा रगनो खाय बुजांनाय इनका आबन बागै न कायसा फ्रेंडशिप इनबो कायसा चैनल हायकायबो बा रिसर्च हायकायबो आबो हायकारो सावमा तांखा इनकाय इंडिया नि गोबां कट एजेंसी रक बा कानेक्शन दङ कानेक्शन नंमा नगलको बरो बाय कक सालायो इनकाय तिप्राओ एमन सिचुएशन माने अन्न दफानि बरो बालायखनो सुंनो आमहायके एडमिनिस्ट्रेट खाय दङ आमहायके पावर पॉलिसी मास्टरमाइंड बाय चालको जों बंनि गुलक लायथाङो बंनिया कैप्चारक लायथांता जेमन बरक टाइम खाय तिप्राओ तिप्रासा किसा को गुंडा किसा बिलासिता गोनां आमति बर नखै बरक कामिनि नेता सनामजो का बरक टाइम खाय तिप्रासा रंनो एक्सटर्शन खायरियो बाय वालायरियो इनका आम देखे पारा रगो बिजी मांगनो सामु थांनो करै टाइम करै खाय तंदियो गाय जोंआफ्रो सिनि तिप्रासा रक काहाम हामिया वान सुगनानि आमति जरा करै इनके पारा रगो जों एकटा किसु इनिशिएटिभ नानानै काहाम बर रक तंनानि परिबेश करै नgi थाङो इनके जारा सिन बर रक पारा रगो पारानि टाउन रगो परा गोनां बाय परा पाइने रक टाउन पाइमान उलो आगत लानि पारा तंनो मुसुं जागो या तंनो कयेक दिन तंखांके न असयजोङै थाङो कारण पारानि बर रक ओ लेखाफोरा गोनां खायनो जेरायनि कक नाया बटाम ताम खायथों बार खाय सात टाउन खाय फाकवा गुरि दङ आमते रक एकटा किसु डिस्क्रिमिनेशन सिनि बरं बिसिं खलायै ओ सिनि बर टैलेंटेड बर रक खाय साइतोंगै इखौ पारानि किसा बिलासिता गुंडा खायना रक बरक न पारा रक रुल खाय दङता आमो हायखाय न सिनि बरक उंमां जेसा पार्टी फाइबो आर्ट सिस्टेम न बुमुंसिं पाल्टो होता जेसा पार्टी फाइबो आर्ट सिस्टेम न
system change dia ingkai common public suffer thayo kebo respected borok no jemon bo albaikhan sao kintu bo jotobai no behave kaham khayo bai bun ne jotobai milibo respect khayo kamti borok no sung para rogo sung kaisa saito khai naharei respect nan jakrei mana bono sikon haike nugo bo albayo bo sikon samutango hai kero sung nugo ingkai te sin borok neta montri kai security bai phung phang hebo bai kok sare ga joto borok kerei borok kisa boha kotor borok bai solinai kisa misa rang puisa ganang ingka amtui borok smil bongana thangai kok sai ingkai ya pridi mani bising mo hai sarta kaisa যদি অবহায় বেকারক তো গোবাং মা সিচুয়েশন গোবাং মা জংজালনো ফাইট খাইমা দङ যেমন লেখাপড়া পাইমানি ইয়াগ্র হংকা হংকাইনো পারা আমসাই তংনাই রক হংকা হংকাই সুগিয়া আংমা ইয়াগল কেবো গোবাং মা যেমন এনজিও নিনি তামহানে আঞ্চলিক রক তাম রক হনैमां फ्लैग टलाव मामां बम लाइमा रक नुगो हंका अबहाय जंजाल अबहाय लामा माया रकनि बागैले बबहाय मेसेज तंनाय माने चिनि सिखला रकनि बागै गोबां मा याप्रि माने चाकरि तो माया न गलाय तंबाय हायनो आयं ओयं हायके ताम खायनानि बंनि लामा ग्रै अ जराव हंका हंकाय पार्टी साथिओ कुबुलै हायनो निजिनि नक बाय नक फजन्त नासले लायै एक समय आसुक लेखा फरा गोनांसे बुलाय तगलाय ओङै थांलायो सागबाय सागसिनि जायगायाव ओङै दा आबनि याकनि काटिनानि रक बा आबनि लामा मानना हंगाय जों बाहायके बसखाङो आगुबि फायनाय आबनि याकनि काटिनानि abo ang 20 বছর ধরে আবনো ওয়ান সুগৈ আং বরনো মোটিভেট খাইফাयो বিভিন্ন কলেজ ইউনিভার্সিটি পড়নাই রক आं जखन क्लास 11 दङ आफ्रोपानो आं इउनिभार्सिटीनि स्टुडेन्ट दङ मोटिभेट खायो कारण आं वानसुकमा नि लेभेल बाय बिन इउनिभार्सिटी लेभेल बाय यांगिया वानसुकमा लेभेल सेनि नि कुसुकना नांनाय ब इउनिभार्सिटी परीखाय तांबा हेंका आबन बागैनो आं क्लास 11 परीफानो उ इउनिभार्सिटी लेभेल नि बरनो आगिनसि मोटिभेट खायो हेंका किसु बररक जाजागिया एकी आपन जमे आं वानसुक कमन कायसा प्लेटफर्म नांगो যত সোসাইটি বনো কাইসা কমন প্ল্যাটফর্ম দं ইকে সিন টিপ্রাसा रगखाय कमन प्लेटफर्म खरै एनजिओ खाका हिंगा पलिटिकल ट्रान्सलेट दङै थाङो हिंगा केबो आबो टाम बागै साइदमान आबो हंखा इमेच्युरिटी जे ब गेइन खलाया बिनि बनि जे एक्सपेरिमेंट खलाया एक्सपीरियंस यासानि सगांनो मुखदों फालमा लगे लगेनो कयेकजन मुखदों फालनाय खायनो एमएलए मन्त्रि ngै थाङो हिंगा आरो टाम आबोनि अल्टरनेट टामबा बुइनि सिस्टेम सानामजागो डाइरेक्ट खाबयो हिंगा आबन बागैनो सिनि सोसाइटीआव कोनो एकटा डेभलपमेन्टल जिनिस फाया हिंगा आबन बागैनो जों टाम खायना नांनाय पुइला जों कमन प्लेटफर्म खायना नांनाय हिंगा कमन प्लेटफर्म नि बागै जों दाबो टाम खायना नांनाय किसु लाइक माइन्डेड युथ्स लाइक माइन्डेड जे गोरै बरक फानो गोनां फानोखा सिकित फानोखा जत सोसाइटी नि बरक न जों लाइक माइन्डेड नि जों म नांखा जता कमन जिनिस नांखा नै वान संनाय बरक नरक जतन बाय थांनो साल फाउन्डेशन बाय नरक गोरोंदि सिनि टोटाल 101 टा सिस्टेम बाय जों सिनि तिप्रासा रंनो कायसा बेनिफिशियारि सनामबै जों सिस्टेमेटिकली जों डेभलप खायना थाङै दङ गाबोन बागै जों पारा कामि जों यूनाइटेड दंना नांनाय पार्टी उल जों जेसा पार्टी फाइन खायदे जों जतन जों तिप्रासा थानजाङै जों गामियाव सामुंमा खायलायनाय लाइक माइन्डेड बरन जतन थानजांना नांनाय इंगे जों जेटा सिस्टेम दङ आ सिस्टेम न जों रिकभार खालाय गाहाम खालाय जों तिरक आवकनाय जों एन्टारप्रेनार वालमा हाबनाय जों सिनि नेक्स्ट जेनेरेशन जों अबहाय बुइनि दुगानो बुइनि जेरक्स दुगानो बुइनि बेग दुगानो वो बेंगलुर मामी संथानि दसं कलांखना आवन बागै दसं कष्ट खाय सिन बसाबतिनि सुंपरि वो लामाव रेप खायजानन बागै दसं सिन बसाबतिनि नायथनायथखाय जेरास कानिवै नायथनायथखाय तनबा हा लामा एको बिरि सिगारेट नंनाय वो बुइबाय बांखार जांनाय आम बागै दसं सिनि बसारनो कष्ट खाय तरि लग्रिबा आवन बागै दसं दाबो यूनाइटेड खेमा वान संनाय जोंसिनि वान समावनो चेन्ज खायना नांनाय आर केयारफुली मा दंनाय जों पार रग गोबां मा डिस्टारबेन्स खायनाय दंनाय पलिटिकली
বা কোনো একটা গুন্ডা সংগঠন আমতৈ রংनो एलार्ट बरनो जों मा बुजगनाय जों तिप्रासा फार्स्ट थांना नांनाय तिप्रासा बेबसाव मा नखरनाय इनकामाव मा नखरनाय जों निजे निजे सेल्फ साफिसियेन्ट मांनाय जों निजे निजे न बिजनेस इनोवेटिव कन्स्ट्राक्शन मा खालायनाय जोंनो गारि शोरूम खुलिनाय जों पारा राबार डिलारशिप खालायनाय सिनि जे सोर्स दंमाने रिसोर्स दंमाने आबनो जों यूज खालायनाय सिनि हुगो मैगेदों थाइगेदों दंखायनखाय जों आबनो सिनि बरक खायनाय दंना नांनाय आबनो पाइकारि तुना नांनाय आबनो तैसा बाजाराव फाननाय बसिन बरक नंना नांनाय हिंका आबनो किसु 1 टाका 2 टाका बेनिफिट नि बागै आलादा दफानि बरन नों फालै दिखायनखाय निन बरक गोमाय थांनाय आबो नों वानसुदि निन बरकनि दुकानाव नों न पाइदि नों न सादि आबो रिसाइकेल नंगै निन थानि न आरां फायनाय जदि गोरोंनानि आबो हाय वानसुगै केबो चिनि एडुकेटेड पार्सन रक आबो हाय नरक बरक बाय गोरोंनानि रक अंकले ब बेडेक्रि बियां फाचिंति बाहायके नरक बाय मालाय फैमाननाय एबा केबो मुसुंगै दङै मानो जे मालायना रक आबो हाय रक दा बाहायके मालाय माननाय बा बुटि हाके नरक बाय फर्म खायफै माननाय नरक बाय मीटिंग खायफै माननाय बा नरक बाय कम्युनिकेशन खायमाननाय आबो हाय रक जों all डिस्ट्रिक्टआव जों थांनाय all 8टा डिस्ट्रिक्टआव all सब डिविजन जत पारानो जों सिनि यूनिट दंनाय एंखाय जों ताबो आने अटो सिन्डिकेट दङै दङ खयसमनि अलरेडि ओंखा आवन फरेन्सिनि मंगिया गामि नेक्स्ट सिन्डिकेट आबन सकां बिश्रामगंज अटो सिन्डिकेट दङ इंगा आबांगा तिब्रासा जत एरिया अटो सिन्डिकेट दंनाय आ अटो सिन्डिकेट आबो सुदु अटो सिमिया गारि सिन्डिकेट आबो तिब्रासा थांनाय जों खायनानै कायसा कम्युनिकेशन थानाय इंगा आमहाय के जों लामा सुमुनि बरक बथागो लाइसु दगियां थाङो हरंगो अंगा जरा रगो जों आलादा बसंबाय रेप खायजोगो बथार जागो गाबोन बाय जों सिन्डिकेट कानेक्टिविटी थाखाय कम्युनिकेशन थाखाय जों बहुत जुगाजुग खालामनो थानाय आफोर जों बरनि सेफटि नाय आन बागै जों गारि सिन्डिकेट जागा खाय दङ जत जागान जों गारि सिन्डिकेट खायनाय पुरा तिब्रासा यूनाइटेड तिब्रासा आरो जों इंगे जों आरो जों गारि बरि दङ जों अटो 1000 टा अटो रिनाय अब जत सिन्डिकेट जों सोनामनाय जों आरो जों बैंक बो सोनाम थां दङ बाय थांनि सालजों बैंकिं कॉर्पोरेशन BSBC जों जत डिस्ट्रिक्टआव जों सिनि ब्रान्च दंनाय आगतला अलरेडि ओपन हखा गासिनि आरो बेनिफिशियारि साधारण बरक जों बेनिफिशियारि खायखौ जों 10,000 20,000 का लोन होनाय आ लोन न प्रतिदिन रिकवर खायनाय आमहायके जों तिब्रासारावनो जब एसिस्टेंट जे साख्रि आबहायके जों जब क्रिएशन खाय दङ नरक बैंक नि पोस्टआव जों दाक्तिनो रिक्रुटमेंट ड्राइव थां दङ इंगे जों साख्रि बोथ्रक लां दङ सिनि रिकवरी एजेंसी नि फील्ड मैनेजर बैंक मैनेजर आबहायके जों जे आं अटोटाबो अर्डार माने जों अटो शोरूम खुलकनाय सिन बरनो शोरूम खुलकनाय इंगे आरन हयते जों अटो डेलिभारी खायनाय आबहायके जों गोबां सिस्टेम खालायै किसी सा सिनि लाइक माइंडेड बरक काहामनि वानसुमानो ब्रेन यूज खालायै जों तिरो गाय थानाय आरो सरकार नांगौ नेता केबनो नाङो सरकार नेता केबोनि हेल्प नाङो जों जनगणनि हेल्प नाङो नों आं हेल्प नाङो नों आं जों जत किसु सोनामना नेता बेबाक सरकार जों सोनामनाय आबो जों कायसा कमन प्लेटफर्म जों दाबो नाङै दं आबोनो जों कमन प्लेटफर्म 20 बोसोर धरे सामखाय दङ बायथांनि साल फाउन्डेशननि तलाव 100टा अर्गानाइजेशन दङ आबो बायथांनि साल फाउन्डेशन का इंडियानि वन ऑफ द लार्जेस्ट सेल्फ सस्टेनिंग ऑर्गेनाइजेशन जे ऑर्गेनाइजेशन कोनो गवर्नमेंट फांड कोनो व्यक्तिनि फांड सारानो निजी फांड बायनो चलिवै तिनि इंडियानि सबसे कठोर ऑर्गेनाइजेशन निजिनि फांड बाय सामखाय दङ आबो हाय हामबाय सार थैंक यू